आं दिनै नोंथांमोननि गेजेराव ओरैबायदि दामाखा भिडिअ फानि भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे DNB अफिसियेल चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो एन्जय लागोन होननानै लोगोफोर अब्ला नैबे भिडिअखौ नायनानै लादो आरोना नै माबायदि नुबायना लोगोफोर स' मा बुंनो बिनि सायाव ओरैबायदि मानसि ओंखारबाय आरोना फेमास जानो थाखायनो गाव गावनि लंपेन्ट गस्लाखौबो गारजोब्बाय आरो बे एसे बे फिसा साखौलाय मानो गानबावदों ब्रादार बेखौबो खुजोबना होमबासो फेमासआ जागोन खुबाय नालाय खुबाय गासिखौबो खुजोब जुदि नों बेफोरबायदि ओंखारखाबायबा देखायजोबदो अपेनलि लाजिनो सोलोंलाय ब्रादार एसे गाव गावनि माबाखौ एसे मान सन्मानखौ लाखिनो सोलों मानो होनोब्ला गाज्रिजों फेमास जानाया दान्दिसेनिल' नोंनि मोखां महर मुस्रिखौ नुयोब्लानो नोंनि बै मावनाय गाज्रिखौसो मानसिफ्रा गोसोआव गोसोखांगोन आरोना बेफोरबायदि गाज्रि भिडिअखौ दा लाबो ब्रादार खावलायनाय थाहरबाय दस्रा भिडिअफोर लाबो बेफोरबायदि खान्दा खुन्दा गाननाय गुबुनखौ नायनानै दा सोलों आरोना ब्रादार नोंनाव जा रोंगौथि दं बेखौ लानानै देखायफै बेफोरबायदि मोनामब्रुं ब्रुं सोलेरखौ दा देखायफै एसेनोसै लोगोफोर गोजोनथोंसै